खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि फिन आरोबाव ट्रेननि जाब्रथाय बे समाव गिख्रंथाव जाब्रथायजों मोगा-मोगि जादों उरिष्यायाव आरो बे ट्रेननि जाब्रथाय बे जाब्रथाया गुवाहाटी फारसे थामहिनबा बेंगालुरुनिफ्राय गुवाहाटी फारसे दावबायबोबाय थानाय समावनो जाब्रथाय जायो कामाख्या एक्सप्रेस ट्रेना थारैनो मख'नांगोन जे बे समाव मोनसे गिख्रंथाव ट्रेननि जाब्रथाय जानायनि जे अनजिमा थामहिनबा ट्रेननि जाब्रथाया थाबैनो बे समाव जाबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेफोरबायदिनो जे कामाख्या एक्सप्रेस ट्रेन नं 12551 बे ट्रेना बेंगालुरुनिफ्राय बे समाव गुवाहाटी फारसे दावबायबाय दंमोन थामहिनबा गुवाहाटी फारसे रौना होदोंमोन बे रौना होनाय समावनो बे समाव उरिष्यानि मंगली रेलवे स्टेशननि साखाथियाव जाब्रथाय जायो आरो बे जाब्रथाय जानायाव गं 17टा डाब्बा बे गं 17टा डाब्बाया बे समाव सिरिनिफ्राय बास्लायनायखौ बे समाव नुनो मोनदों गोबां बेफोरबायदिनो दावबायारिफोर आसामनि दावबायारिफोरा बेवहाय दङमोन आरो बे दावबायारि बिथांमोनखौ दासिमबो सोर मा जादों बेनि रोखा खौरांखौ मोननो हायाखै नाथाय बे समाव फिन आरोबाव रेलनि जाब्रथाय जादों आरो बे रेलनि बे जाब्रथाया उरिष्यानि मंगली रेलवे स्टेशननि साखाथियावनो बे मोगा-मोगिया जादों आरो बे जाब्रथायाव गं 17टा डाब्बाया सिरिनिफ्राय बास्लायदों गोबां दावबायारिफोरा बे ट्रेनाव दङमोन आरो गोबां दावबायारिफोरनि दावराव दावसिखौ बे समाव नुनो मोनदों होंगो दोंगो जानायखौ बे समाव नुनो मोनदों जे ट्रेन डाब्बानिफ्राय ओंखारख्लायनायखौबो बे समाव नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बावैसो सान सिगाङाव थामहिनबा गाबोननि सानावनो जे मुसलमान हारिनि मोनसे गिदिर फोरबो ईद बे ईदआ जागोन आरो बे समावनो गोबां बिबांनि मुसलमान हारिनि सुबुंफोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो बे समाव बेंगालुरुनिफ्राय आसाम फारसे रौना होदोंमोन बे आसाम फारसे रौना होनायावनो ट्रेननि जाब्रथायजों मोगा-मोगि जानांदों जे कामाख्या एक्सप्रेस ट्रेना थारैनो मख'नांगोन जे गोबां दावबायारिफोरखौ बे समाव ट्रेननिफ्राय ओंखारख्लायनायखौ नुनो मोनदों होंगो दोंगो जानायखौ बे समाव नुनो मोनदों गोबां बिबांनि आसाम फारसे जाय मुसलमान हारिनि सुबुंफोरा गुबुन जायगाफोराव खामानि मावनो थाहैदोंमोन बे थाहैनाय सुबुंफोरा आसाम फारसे दावबायबोदोंमोन गुवाहाटी फारसे दावबायबोदोंमोन आरो बे दावबायबोनाय समावनो उरिष्यानि मंगली रेलवे स्टेशननि साखाथियावनो बे जाब्रथाय मोगा-मोगि जादों आरो बे जाब्रथाय मोगा-मोगियाव गं 17टा डाब्बा बे गं 17टा डाब्बाया सिरिनिफ्राय ओंखारख्लायदोंखौ जों खौरां मोनदों नाथाय दासिमबो जे बे जाब्रथाय जानायाव जिउ खहानि बेफोरबायदि जोङो नुनो मोनाखै थामहिनबा जोंनिसिम खौरां सफैयाखै नाथाय बे समाव कामाख्या एक्सप्रेसआ ट्रेन थामहिनबा बे एक्सप्रेसआ गुवाहाटी फारसे रौना होबाय दंमोन आरो बे रौना होनाय समावनो ट्रेननि जाब्रथाय जादों उरिष्यायाव बे मोगा-मोगि जाब्रथाया जानायखौ नुनो मोनदों मंगली रेलवे स्टेशननि साखाथियावनो बे जाब्रथाय जानायखौ नुनो मोनदों गोबां बिबांनि दावबायारि बिथांमोना बे समाव होंगो दोंगो जानायखौ बे समाव नुनो मोनदों गोबां दावबायारिफोरा आसाम फारसे रौना होबाय दङमोन नोंथांमोना मिथिगौ दे गाबोननि सानावनो जे मुसलमान हारिनि गिदिर फोरबो जे ईद बे ईदखौ फालिनाय जागोन आरो बे समावनो गोबां दावबायारिफोरा बे ट्रेनाव फैदोंमोन आरो बे फैनाय समावनो जाब्रथाय जानायखौ नुनो मोनदों मोनसे बिग ब्रेकिं निउज नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया बे समाव गिबिसिननि थाखाय होदों जे गुवाहाटी फारसे रौना होनाय ट्रेन नं 12551 बे ट्रेना बेंगालुरुनिफ्राय गुवाहाटी फारसे फैदोंमोन आरो बे गुवाहाटी फारसे फैनाय समावनो उरिष्यानि मंगली रेलवे स्टेशननि साखाथियाव जाब्रथाय जायो आरो बे जाब्रथाय जानायाव मोन 17टा डाब्बा गं 17टा डाब्बाया गोग्लैख्लायो आरो बे गोग्लैख्लायनायाव गोबां सुबुंफोरानो बे समाव होंगो दोंगो जानाय थासारिखौ नोंथांमोना नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे गाबोन इस्लाम धोरोमनि मोनसे गिदिर फोरबो दङ ईद आरो बे ईदनि समावनो बेफोरबायदि जाब्रथाय जानायखौ बे समाव नुनो मोनदों नाथाय दासिमबो बे जाब्रथायाव सोरनिबा मा खहा जादों बे खहा जानायखौ दासिमबो खौरां मोनाखै नाथाय बे समाव गोबां बिबांनि सुबुंफोरा ट्रेननिफ्राय बास्लायनानै जे
ट्रेननिफ्राय बास्लायनानै गुबुन फारसे थांनाय थामहिनबा बे समाव रैखाथि गोनां जायगासिम थांनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बे समाव मिन्थिनाय बायदिब्ला थामहिनबा खौरां मोननाय बायदिब्ला जाखिनि सुबुंफोर दं बे सुबुंफोरा रैखाथि गोनां जायगासिम सौफैबायखौ जों बे समाव मोनथिनो मोनदों बे समाव मोनसे गिदिर खौरां ट्रेन नं 1255 उड़िसानि मंगली रेल स्टेशन बे रेल स्टेशनाव कामाख्या एक्सप्रेस ट्रेन बे ट्रेना बे समाव जाब्रथाय जानाय खौरां नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों नोंथांमोना आबुं भिजुअल बे आबुं भिजुअलखौ नायनो हागोन आरो बे आबुं भिजुअलाव रोखायै नुनो मोनदों जे बे समाव गोबां बिबांनि सुबुंफोर बे सुबुंफोरा होंगो दोंगो जानायखौ नुनो मोनदों गोबां सुबुंफोरानो बे समाव दावबायना थामहिनबा बिथांमोना ट्रेननिफ्राय ओंखारस्लायदों आरो गोबां दावराव दावसि बे दावराव दावसि जानायखौ नोंथांमोननो बे समाव जोंनि भिजुअलनि गेजेरजों थामहिनबा जोंनि आखायाव भिजुअल सफैदों आरो बे भिजुअलनि गेजेरजों नोंथांमोननो रोखा रोखा फोरमायगोन जे ट्रेननिफ्राय बास्लायनानै दावबायारिफोर बे दावबायारिफोरा बे समाव गुबुन मोनसे रैखाथि गोनां जायगासिम थांनायखौ नुनो मोनदों गावबा गावनि जे मुवा आगजुफोर थामहिनबा बेग लागेजफोर बे लागेजफोरखौ बोख्लायनानै बिथांमोना गुबुन जायगा बे जायगासिम थांनो थाखाय थामहिनबा रेलनिफ्राय बास्लायनाय बे बास्लायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों गोबां होंगो दोंगो जादों दावबायारिफोरनि गोबां सुबुंफोरा बा गोबां बेवहाय दावबायारिफोर दंमोन होननानै जों मोनथिनो मोनदों बेंगालरनिफ्राय गुवाहाटी फारसे आसामनि दावबायारिफोर बेवहाय गोबां दंमोन होननानै जों खौरां मोननाय जादों नाथाय दासिमबो बे ट्रेननिफ्राय कामाख्या एक्सप्रेस ट्रेननिफ्राय सोर माबायदि जिउ खहा जादों बा बेफोरनि आघात मोनदों सोर बेनि सायाव जेबो रोखा दासिमबो मोनथ'वाखै बे समाव जोंनिसो मोनसे हेल्पलाइन नाम्बार थामहिनबा जाय बिथांमोना बा जाय दावबायारि बिथांमोन दं बे दावबायारि आसामनि सुबुंफोर बे सुबुंफोरनिसिम मोनसे बे समाव हेल्पलाइन फोसावदों बे हेल्पलाइनखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों थोंजोङै होनो नागिरदों बे समाव हेल्पलाइन नम्बर 8114382371 फिन बुंफिनदों 8114382371 बे जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो लागोन हेल्पलाइन नाम्बार बे समाव होनाय जादों 9437443769 9437443769 बे हेल्पलाइन नाम्बाराव नोंथाङा बे समाव कल खालामनो हागोन खौरां मोननाय बायदिब्ला बे जाब्रथाया 11.45 रिंगा बे रिंगायाव जादों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों थारैनो मख'नांगोन जे बे जाब्रथाय जानाय जाय सुबुंफोरा बे जाब्रथाय जानाय जायगायाव दङ आरो थामहिनबा बेनि अनगायैबो न'खरनि सुबुंफोरा जुदि खौरां लानोब्ला बा सुलाद लानोब्ला बे समाव हेल्पलाइन नम्बर 8114382371 बे नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन आरो बेनि अनगायै 9437443769 बे नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन नोंथांमोननो बे समाव बे आबुं भिजुअलखौ नोंथांमोननि गेजेराव होनि HMDBC एक्सप्रेस कामाख्या রেল থেকে নেমে গেছে কোনোরকম উল্টানো থেকে বেঁচে গেছে কি মানুষ ওই বুকের মধ্যে আবার চাপছে এর মধ্যে প্যাসেঞ্জারের ভিড় দেখতে পাচ্ছেন কামাখ্যা এক্সপ্রেস HMDBC एक्सप्रेस कामाख्या রেল থেকে নেমে গেছে কোনোরকম উল্টানো থেকে বেঁচে গেছে কি মানুষ ওই বুকের মধ্যে আবার চাপছে
এই মুহূর্তে প্যাসেঞ্জারের ভিড় দেখতে পাচ্ছেন। কামাখ্যা কামাখ্যা এক্সপ্রেস।